जोंनो लिडारखौ नांथ'आ जोंनो जाहैबाय मा रायजो राजाखौसो नांगौ जोंनो पाब्लिकखौसो नांगौ जोंनो बेफोरबायदि बिथांमोना जोंनिफ्राय साफा सानै दैदेनगिरिफोरखौ लांथों लिडारखौ लांथों नाथाय जोंनो नांगौ पाब्लिकफोरखौ जों रायजो राजाफोरखौ दिनै बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि आदा बिक्रमा स' आं नोंथांमोनजों दिनै बिनि सायाव एकदम थन्थ्र रायलायलायदों नोंथांमोना आङो भिडिअखौ क्लिपखौ ससे होगोनोसै बिनि उनाव थख' जेसेबां हायो नोंथांजों रायलायनोसै आरो नायग्रोदो भिडिअखौ Only 200 days 200 daysनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ CM महरै जों लोगो मोननाय नंलिया 200 daysनि उनावनो जेब्ला इलेक्सन जागोन अब्ला प्रमद बर' बिथांखौ जोङो चिफ महरै जों लोगो मोननाय नंला दा दिनै आं बुंनो सानो दे प्रमद बर' सार नोंथाङा जोंनि लिडारफोरखौ बा बिपिएफ लिडारफोरखौ साफा सानै लांबाय था नाथाय जों नोंथांनि इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो फोरजाफोरखौ जोङो स' बिपिएफआव सोबाय थागोन नङा होमबा जों सोबाय थागोन आरो नाय बिथांमोनहा इउपिपिएलनि दैदेनगिरि नोंथांनि फोरजाफोर बिथांमोनहा दिनै इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव हाबफैदों बिनिखायनो जोङो दिनै लिडारखौ नांथ'वा जोङो दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरि इउपिपिएलनि फोरजाफोर इउपिपिएलनि कर्मकर्ताफोरखौसो जोंनो नांगौ दिनै जोङो प्रमद बर' बिथांखौ जों खावलायदों जों लिडारफोरखौ साफा सानै लांबाय था नङा होमबा खिन्थु जों स' इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ जोङो बिपिएफआव सोबाय थागोन दिनै साबेसे जइनिं जाफैखो हिसाबाव दिनै जोङो खोनानो हिसाब मथे जोंहा 46 जन जाबाय आरो गोबाङा दंबावोमोन 100नि खाथियाव बुंदोंमोन खिन्थु हयथ' थाखा फैसा होनानै लाखिबाय होननाय खोनादों जा 46 जों फैबाय जोंनिफ्राय सानै लांबाय बा सासे लांबाय दाखालि खिन्थु दिनै जोङो 50नि खाथियाव जों जइन होबाय आरो गाबोन समफोर जइन जागोन बेनिखायनो आं बुंदों साफा सानै बिपिएफ लिडारफोरखौ लांबाय था खिन्थु स' जोङो इउपिपिएलनि दैदेनगिरि फोरजाफोरखौ जोङो बिपिएफआव जइन खालामबाय थागोन थेंक इउ बावहाय जोंना बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिक्रम आदाया दिनै मोनसे बाथ्रा बुंथिनानै होदों जे बिपिएफआव दा लिडारनि गोनांथि गैयानो लिडार नाङा जोंनो दा बिपिएफआव थोजासे लिडार दंखायो माने बिपिएफआव सुप्रिम पावारनि जेनाखि दैदेनगिरिफोर दं लिडारफोर दं बियो साफिसियेन्टखा आरो थोजासेखा आरो जोंनो लिडारखौ नाङा बे बाथ्राखौ बुंदों ओंखायनो होनदों बिथाङा नोंथांमोनहा माने इउपिएफखौ थांखिनानै बुंदों जे नोंथांमोनहा माने जोंनिफ्राय दा बिपिएफनिफ्राय लिडारफोरखौ लानानै थां सुप्रिम पावारनि सासे सानै लां नाथाय जोङो नोंथांमोननिफ्राय स' मानसिफोरखौ जोङो माने 100 जननि बारा पार्टिफोरखौ जोङो जइन खालामबाय थागोन नोंसोर सासे सानै नोंसोरो जइन खालामहोबाय था नाथाय जोङो हाजार माने 100-200 जन मानसिखौ जों जइन खालामहोगोन होननानै बिक्रम आदाया स्पस्ट खालामनानै बुंखाबाय नङा होमबा दा नोंथांनाव मिन्थिनो मोनखाबाय दा राजनितिकआ खाथियाव फैनाय लोगो लोगोनो दिनै ओरैनि पार्टिया ओरै जइनिं जानाय ओरैनि पार्टिया ओरै जइनिं जाहैनाय बेबायदि मोनसे सिनखौ जों नुगासिनो दङ नङा होमबा दिनै बिपिएफआवबो जोबनो गैयै मानसिफ्रा दिनै जइनिं जादों आरो दिनै इउपिपिएलआवबो दिनै जोबनो गैयै मानसिफ्रा जइनिं जादों दा जाय बिथांमोना जायखि राजखान्थि हान्जायावहाय माने जइन जायाथों मानो बिथांमोनासो मिथिसिगौ नङा होमबा बिथांमोनहासो मिथिसिगौ जे थारैनो बिथांमोना मा मोनदांदों बा बिथांमोना मा मोनदांनानै मा बुजिनानै दिनै राजखान्थि हान्जायाव ओरै हाबलाय ओरै हालाय जाबाय थादों नङा होमबा दा बे बाथ्रा दा गथिखे जोङो उननि समाव जों मिथिगोन नाथाय बे भिडिअआव बिथाङाबो होनदों कि 200 नङा होमबा 200 साननि उनाव आरो गैला जाहैबाय आरो प्रमद बर'आ चिफ थानाय नंला 200 सानसिम थासिगोन 200 सान माने 6.5 मासनि उनावहाय 6.5 बोसोराव डेट मिन्स इलेक्सन बायनायनि उनावहाय बे आरो बेखौ माने बिथा खालामनानै दिनै जोंहा बिक्रम आदाया बुंदों माने आरो बिटिसिआव प्रमद बर'नि राज सोलिनाय नंला प्रमद बर'निया चिफ जानाय नंला बे बाथ्राखौ बिथाङा स्पस्ट खालामनानै होदों आरोखि